Hello लोगोफोर सोर सोर नायदों उन्दुजोब्बाय नामा फैदो उन्दुजोब्बाय नामा मा खबर बयनानो मोजांथ' सोर जइन जादों भिडिअ लाबोनो हाथारैनि लाइभ फैबाय आं दिनै उन्दुजोब्बाय खोमा सानैल' दङ जइन जाफैदो थाब सोर नायदों कमेन्ट खालामदो अननानै नायग्राफ्रा राहुल बसुमतारी जमती मति होनदोंना जमती होनदों मति जाथारबाय माथो मतिया मारबायना दा मति जाखामारबाय आसरित मालाय मति जानायखौलाय माथो खालामनो हाबावो आंलाय मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जोंना बहलसो ओमफ्राय थालिर बाथोन उन्दुजोबथारबाय खोमा जइनानो गैया दाबो साथामल' नायथारदों नायग्राफ्रा कमेन्ट खालामदो अननानै सोर मा खालामदों रावबो कमेन्ट खालामथारा नार्जारि give me बाजै like done thank you so much Andayan नायग्राफ्रा खोन्थाहरलायदो सोर मा खालामदों उन्दुजोब्बाय नामा उन्दुनाय टाइम जाबायना मा ओंख्रि बाजै ओंख्रिया जोंना बहलसोमोन ओमफ्राय आलु बाथोन आलुजों थालिर लगायनाय बाथोन राहुल बसुमतारी दहायनो फैनांगौ लाइभ दासो हर जानानै मालाय उन्दुजोब्बाय खोमा आङो माने जाखां लोंखां दासो भिडिअ आगारनो मोनथारैखायलाय फैनोसै साननानै फैबाय आरो बिराद गोबाव जाबायना भिडिअ आगारनो मोनैया कन्टेन्ट नागिरनानै मोनथाराखै बेखायनो लाइभ फैबाय लाइभबो फैनो मोनथाराखै नालाय बेखायनो फैदों उन्दुनाय टाइम जाबायना 10:30 जालायनोसै मा खालामदों नोंस्रालाय लाइभ नायग्राफ्रा खोन्थाहरदो अननानै मबाइला गोजानद्रायाव थादोंमोन
बुंमारबाय माथो आं जा बुंमारदों रावबो कमेन्ट खालामा उन्दुजोब्बाय खोमा उन्दुजोब्बाय नामा नायग्राफ्रानो खमथार ना फैबाय था बिदिनो लाइभ दसे दसे सम मोनबानो फैनाय फैनो नाजायो मालाबा मालाबा ओमफ्राय टाइमाबो मिलायाना ओमफ्राय दिनैनिबा टाइम मिलायाखैनो मोनायावसो फैबाय आं हरावसो टाइम मिलायैनि थाखायनो लाइभ फैनो हाया बिलिफां टाइमाव ओंखाम ओंख्रि संनाय जायोना सानावबो नायाबा मानसिफ्रा गावबा गाव बेस्थ' थाजोबो मालाय गुमैया थांफिनबाय नामा डाटा लिमिट जानो नागिरदों 50%। नोंब'आ फन हराखै नामा हरदोंमोन दहाय फुङाव हरदोंमोन दहाय नङा मैयासो हरदों ओमफ्राय आंसो दहाय फुङाव हरफिनदों मनिराम बर' हारसिं नामा हारसिंनो दं माला थांनाय गुमैया सोरहाबा मेसेज खालामना दानफिनबाय खोमा मा गामि मनिराम बर' बिजनि टाउनावनो नायग्राफ्रा बुरजा दंथारो ओमफ्राय कमेन्ट खालामग्राफ्रा गैया नायनानैल' थाबाय थायो मानो रावबो लाइक होआखै सानैल' दं लाइक होग्रायानो सोरबा मेसेज खालामनानै दानफिनगासिनो दङ दानफिनदों खोमा ना 7थासो जाबाय गुमैनि मेसेजखौ मानो हाइड जानाय नुगासिनोथाय दाबो उन्दुआखै मनिराम बर' उन्दुनो नागिरबाय उन्दुहांहांआव लाइभ फैबाय आं दसे प्रदीप नायक हाय माने 10:30 जालायबाय नालाय हर थौनाय बायदि मोनोना ओमफ्राय जोंहा टाउनाव 11टा गाहामावसो उन्दुग्राखाय टाइम जानाय बायदि मोनाखै बारा सानफ्रामबो 11टा बारलायो नालाय कहाँ से हो प्रदीप नायक बिजनी आसाम चिरां से सोरनिखि अखा हागासिनो बिजनी कहाँ में बिजनी आसाम में जोंहा दाउजों टमेट'सो ओंख्रिया बैनाय गोथावथार मालाय जोंहा दिनै मिरामिस
Asam metap bikin kah? Pradip Nayak, Sirang district, Bongaigaon के सामने. उन्दुजोब्बाय नामा लोगोफोर? दसेनो प्लास दसेनो माइनास. मैं भी सिरंग का ही हूँ, लेकिन एरिया कौन सा है? एरिया ही तो बोला मैंने, बिजनी. बङाइगाव के सामने, बिजनी. गावस्रा रावबो कमेन्ट खालामथारा. नायग्राफोर गैलाबा आङो लाइभखौ दोनथ'नोसै लोगोफोर. मालाबा फैफिननोसै. बिजनी टाउन या विलेज में, बिजनी टाउन में ही हूँ. Oh, yes. ब्लग लाबोनो मोनथाराखै आं, बेखायनो लाइभ फैदों. गोबावथार जाबायना. आया खम रागा जोंदों बे आं आलासि जानो थांनो होननायदों. रागा जोङाबा जायो. फैयाबा फैया, फैनांला बियो होनलायलायबावदोंसो आया. एफा लेंहरबाबो थांलायलाया आरो नोंहा. प्रदीप नायक. फैमिली में कौन है? फैमिली में मेरी माँ, बाप, हस्बैंड और एक बहन. साबस्क्राइब खालामनांगौलाय लोगोफोर, साबस्क्राइब खालामनो थिनदो नोंखौहाय साइडनिफ्राय. खालामखानाय गोजासोना ना खालामिबो दं? खालामिफ्रा खालामदोसो, साबस्क्राइब खालामना होदो. गुड नाइट बैनाय. गुड नाइट. रायजानानै गुड नाइट होनहरगारबाय गुमैया. रायजाना गुड नाइट होनहरदों. उन्दुदो. नोंहा थांनायनि सिगां आलासि जाफैनि दायसो दङ नालाय. एक्टरालाय मनिराम बर' मालाय पेपार नायगासिनो दङ.
गथ'फोरनि एग्जाम जादोंमोन ना ओमफ्राय बेनिनो पेपार नायगासिनो दं हर थौबायना लोगोफोर रावबो रायलायथ'लाबा दोनथ'नोसै आङो नायग्राफ्रानो खम जाथारो दानिया प्रदीप नायक मा ओंख्रि जाखो माथो बर'निबो रोंलायगौलाय बर'निबो रोंलायगौ ओंख्रिया जोंनिया बहल थालिर बाथोन आलु होनाय इयन बसुमतारी हाय आब' सना हाय आगै मा खबर प्रदीप नायक बर'नि रोंनानैबो हिन्दीनि रायलायफ्लाबाय थादों नायग्राफ्रा खम जालांथारबाय लाइक होआखै मानो रावबो एफा बुरजा नायनानैबो रावबो लाइक होआ लाइकआनो मोनथामल' दं दासिमबो जाय नायदों लाइक होदो आरो चेनेल साबस्क्राइब खालामग्रा खालामनानै होदो एसे थाब दावखोलाबायथोंसै आंनाबो गावस्रा माबा सेलिब्रिटिफोरखौल' सापर्ट खालामो जों बायदि एकदम खस्थ' खालामग्राफोरखौसो सापर्टखौनो खालामा मालाबा रागासो जोंगुलायो आङो एफा खस्थ' खालामना एडिट खालामो भिडिअ खालामो नायलायलायबावासो जोंनिखौ इयान बसुमतारी आब' सना गुड नाइट आगै आंबो उन्दुनोसैसो गावस्रा नायनानैल' थायो रावबो रायलायहरा आंजों कमेन्टबो खालामा बेखायनो उन्दुनोसैसो आंबो गुड नाइटसो होनोसै टू हिट सर कुछ दिखाओ तभी लाइक करेगा कैसा आदमी है रे तू हाय आब' हाय मा होननानै मिनिहरखो नोङो हो आनसारि गुड नाइट बाजै गुड नाइट गासैबो लाइक PR बड' आब' आंनि गोदान चेनेलखौ सापर्ट खालामदो जागोन दे आगै नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअ आगारबानो नायनानै होबाय था गावजों गाव सापर्ट खालामलायाबा सोरथो सापर्ट खालामबावगोन जोंखौलाय मालाय सेलिब्रिटिखौल' नायजोबो शुक्र आली राहा ब्लग हाय आगै ओके आब' ओके गोदान लोगो जादो दे राहा ब्लग जागोन दे आंजोंबो लोगो जादो
Broken heart. Hello, Bazeji. Hello. Oh. Nama मोजांथार broken heart. कहाँ से है आप बाजेजी? आसाम से राहा फ्रेंड लोगो जादो दे आंजोंबो लोगो खालामलायदो दे broken heart support me please broken heart support खालामनांगौ राहा ब्लगखौ आसाम कौन सा डिस्ट्रिक्ट से चिरां डिस्ट्रिक्ट सब्सक्राइबार बिलायलायदों आब' नोंसिना न'आ बबेयाव राहा ब्लग जोंना न'आ बिजनि टाउनावनो आगै एकदमबारे टाउनावनो बलराम आरो बलराम नामा बारा बुंनाङा दे योगाया कन्टिनिउ खालामनोनो मोना आङो गेप थालांबाय थायो आंना साननैजों गेजेराव खनसेल' फैयो दिनैबो खालामनो मोनाखै अखा हाबाय दे खोनाहैयाबा आंनि दै गैला हले अके राहा सापर्ट खालामदो दे अननानै आरो बलराम नोंनाव सापर्ट बिदों राहा ब्लगा खाना हो गया आपका बाजी हाँ अखा हादों नामा औ अखा हादों अखा हागासिनो दङ बयबो सापर्ट खालामलायनांगौ ने खोनाला आङो आंनिखौ खोनाहैनाय नंला बयबो सापर्ट खालामलायनांगौ और क्या सब्जी से खाया है भोल आलू आरो आब' आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे जागोन दे आगै आंबो खालामगोन नोंनिखौ खोनादों खोनागासिनो ना आं खोनाया जाजानो गिनानै मबाइलखौ आखायाव लालायबावबायसो लाइटआ उल्थाना बिराद गोबाव लाइट फैबाय माथो आंजों ब्रकेन हार्ट जा गोथावमोन माथो मा बाजै नोंना ओंख्रिया गोथावानो होननांसिगोन उफाय गैया निरामिस होनबाबो गोथावानो होननांसिगोन ओमफ्राय आं गोथाव मोनला बहल जायै आंगायजोब्बाय ओंखारजेननायनिफ्रायनो जाबाय थायो बहल दासिमबो जायो राहा ब्लग लाइकबो होबाय थेंक इउ राहा लाइक दानदे बाजे थेंक इउ नोंनिया चेनेलनि नामा मोजांथार ब्रकेन हार्ट जा मोजां नाम दोनखादों नंगौ नामा औ नंगौ 11 जानोसै आं बिराद गोबाव लाइट फैबाय दिनै 25 मिनिट्स सोर मा रायलायनो रायलायखादोसो लाइटखौ फोजोबनोसै आङो हरथ'बायना
आङो दिनैनि लाइभ फैनायखौ ओरैनो फैगारनाय जागोन सानलायदोंमोन आरो माने टाइमाबो जाखाबाय नालाय 10:30 जाखाबायमोन ना बेखायनो उन्दुजोब्बाय सानदोंमोन आं ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय रायज्लायजाबाय राहा ब्लग आं नोंनिखौ मोनासै माथो राहा नोंनि चेनेलखौ मोनासैनो दानो थांसै होनबा मा बाजै नोङो औ टाइम जाबायना हरथ'बायना 11 जानोसै आंनाव कमेन्ट हरलाय राहाया दंना गैला गावजों गावनो सापर्ट होलायनांगौना जोंना फिसा फिसा चेनेल नालाय बेखायनो दे होनबालाय बाजै उन्दुदो दे गुड नाइट बाय बाय गुड नाइट गासैनिसिमबो टाइम जाबाय हरथ'बाय उन्दुदो बयबो बारा गोबाव मबाइल नायबाय थानाङानो 30 मिनिट्स जानोसै आंनि लाइभ फैनाया दोननोसै दे आगैमोन मालाबा लोगो मोनफिनसिगोनलाय आंनि लाइभ फैबाथाय ब्लग आगारबाथाय नायबाय थादो आंबो नायगोन दे नोंसिनिखौ ब्रकेन हार्ट PR बड' आरो राहा नोंसोर साथामना नोंसोरखौबो सापर्ट खालामफिनगोन दे आङो गुड नाइट दाननोसै दे